खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24आव नोंथांमोनखौ बरायबाय। साहित्य एकाडेमिआ 2020 मायथाइनि गुबुन गुबुन आयदानि बान्थाफोरखौ फोसावबाय। साहित्य एकाडेमिआ मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों बेखौ मिन्थिहोयो। बर' राव थुनलाइयाव 2020 मायथाइनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्थाखौ गोथैनाय लामायाव गोदान आगान सुंद' सल' बिजाबनि थाखाय थैनायनि उनाव धरनीधर औवारिया मोननो हायो। बेराफारसे असमिया राव बिजाबनि बेंसता सल' बिजाबनि थाखाय अपूर्व कुमार हइकेया साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हायो। 2020 मायथाइनि गथ' थुनलाइ बान्थाखौ बर' रावाव गथ'सा बिसम्बि बिजाबनि थाखाय डक्टर अजित बर'आ मोननो हायो। 2020 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ लाइमोन लिरगिरि निउटन के बसुमतारिया मोननो हायो। बिथाङा सासे जाखांफुनाय राफोद खन्थाइगिरि। आबै आबौ आरो आं खन्थाइ बिजाबनि थाखाय बिथाङा लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हायो। बिथां निउटन के बसुमतारिया दिनैसिम गांथाम खन्थाइ बिजाब लिरना दिहुनखांबाय। बिथाङा आथिखालाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि लेङाइ गाहाय नेहाथारि। बिथांजों जोंनि बड'लेण्ड निउस 24नि एडिटर इन चिफआ फननि जोहै मोगा-मोगि सावरायनायाव बिथाङा ओरैबायदि बुङो। 2020 मायथाइनि साहित्य एकाडेमि लाइमोन बान्थाखौ मोननानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। आं गोबाव समनिफ्रायनो खन्थाइजों लोब्बा थानायलाय जिहेतु आंनि खन्थाइया मोनसे नेसनेल लेभेलनि बान्था नाजावनो हादों आंनि बे खन्थाइनि गेजेरजों। बेनि थाखाय आं थारैनो गोजोननाय मोनदों। आंनि सेबखांजानाय बिजाबनि अनजिमाया गांथामबो खन्थाइ बिजाब बर'आवनो। 2020 मायथाइनि थाखाय आबै आबौ आरो आं खन्थाइ बिजाबनि थाखाय आं बे बान्थाखौ मोननो हादों। बड'लेण्ड निउस 24आबो नोंथांनिसिम हामलायथि जासिबाय आरो नोंथाङा जे इयुनाव दैलांबाय थानो हाथों बेखौनो मिजिं थाबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय। गोजोन्थों। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना बड'लेण्ड निउस 24खौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।